खुलुमबाय लोगोफोर, मोनसे गोजोनथाव खौरां फैबावदो जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' जातिनि थाखाय। माने नेपालावबो जोबजानानै दं जोंनि NDFB ब्रादारफोरा। बे नेपालाव जोबनानै दोनजानाय NDFB ब्रादारखौबो माने जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिहुननो थाखाय गोख्रों नाजागासिनो दं आरो नेपाल सरकारजों गोख्रोङै रायज्लायगासिनो दं आरो जोंनि MLA आरो EM खौ जे नेपाल सरकारजों रायज्लायनो थिनहरदों आरो जे जोबनानै दोनजादों नेपाल सरकारनि जेलाव बे NDFB ब्रादारखौबो माने लोगो हमनानै फैदों आरो। दा दाखालै भुटान सरकारनिफ्राय दिहुनबोनाय 6 NDFB फोरनि बागै बिथां प्रमद बर' सारा मा बुंखौ आरो नेपाल सरकारावनि जेलाव जोबना दोनजानाय NDFB ब्रादारनि थाखाय मा बुंखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो। आं मोनसे भिडिअ फिसा देखायनि। माखासे गोबाव बोसोरनिफ्रायनो बारग' NDFBनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे भुटानाव माखासे मानसिफोर दङ जेलाव, बेखौ बरननांगौ आरो बेखौ लानानै मालाबा दिल्लीयाव मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे खामानिया आवगायहां फासयहां जाना दङमोन। नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि माखासे अफिसियेलफोरजों जोङो सावरायदों, जोबोद सिरियासनो सावरायदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मेसेज होदों। दा बे हिसाबै जोङो सावरायबाय थानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोना जोंनि 6 NDFBनि बारग' सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बेवहाय लानानै फैनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै गुवाहाटियाव लांदों। माखासे फर्मेलिटिस दङ पुलिसनि, जिहेतु बिथांमोना NDFBजों डाइरेक्ट आरो इनडाइरेक्ट, डाइरेक्ट एबा इनडाइरेक्ट जड़ित दङमोन। दा बिनि थाखायनो बिथांमोननि सायाव माबाफोर केस दङ नामा मा दङब्ला बेखौ बिजिरनानै बिथांमोनखौ न'आव हगार हरगोन आरो बिथांमोना जिहेतु बारग' NDFBजों ग्रुपजों सोमोन्दो दङमोन, निस्सय आं सान्दों बिथांमोना रिहेबिलिटेसनबो मोनगोन आरो बिथांमोननि रिटार्न फैनायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेसकरि बिथांमोननि न'खर जायफ्रानोखि मोनसे गोनो गोथो साननायाव दङमोन जे बिथांमोना माबायदि अबस्थायाव दङ, दिनै बिथांमोनखौ मोजां देहा आरो मोजां गोसोयै मोनफिननानै न'खरा जोबोद हयथ' गोजोनगोन। आङो बिथांमोननि न'खरनिसिम आरो बे 6 जोंहा जायफोर सोद्रोमा रिटार्न फैबाय बिथांमोनखौबो आङो आंनि अननायखौ बावहरदों। बेनि अनगायै आरो गुबुन हादराव दंबावो नामा सार? बेनि अनगायै सासे नेपालाव दङ होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि MLA लरेन्स इस्लारि बिथां आरो MCLA माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों। नेपालनि जेलाव दङ, बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन। बे जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन, बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै बरन। नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बुजि मोनबाय जानांगौ जे माने नेपाल सरकाराव माने नेपाल हादोराव सासे NDFB ब्रादार जोबनानै दोनजानाय दं। बेखौबो माने MLA आरो EM बिथांमोना थांनानै रायज्लायहैबाय। माने बे बोसोरनि लास्ट मासहालागै माने दिहुननायनि बख'नो हानायनि माने टारगेट दं आरो। दा बिदिनो भुटाननिखौबोथ' दिहुनना लाबायानो, दा नेपालनिखौबो दिहुननो जुजिगासिनो दं। भुटाननिफ्राय दिहुनना लाबाय, नेपालनिखौबो दिहुनखागोन, बियो मोनसे रोखा खोथा जाखाबाय। आरो जोंनि सिङावनो बिटिआरनि सिङावनो, आसाम स्टेटनि सिङावनो, भारत हादोरनि सिङावनो थानाय माखासे जोबना दोनजानाय NDFB ब्रादारफोरखौ दिहुननो थाखाय होनबा इसेबां गोरा बा हार्डनि खामानि नंला बियो। जास्ट माने गुबुन काउन्ट्रिनिखौनो, गुबुन हादोरनिखौनो दिहुनना लाबोनो हादोंबा जोंनि हादोरावनो थाखानाय, जोंनि स्टेटआवनो थाखानाय जे NDFB ब्रादार जोबना दोननाय दं बेफोरो दिहुननो थाखाय गोरलै जाबोगोन आरो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो। गोजोन्थों।